가요 이게. दिनै सारियाव अनुमान 7टा साढ़े 7टा समायाव आंनि थाखाय खायसे खबर फैयो जे गारि गुफुर अल्ट' गारि बियारिं रेजिस्ट्रेशन नम्बर TR01B 04 TR01BM 0450 गारियाव गान्जा दाजाक अब आगरतलानि सिमै हौवाइदिगि थाङै दं होनना खबर फैमानि इनके जों खबर मानमा लगे लगे न आंनि नाकापार्टिनो आं एलार्ट खालायखे ताई आं सहताई आंनि अफिसाराव थानानि अफिसाराव फायो जों नाकाबाव एम्बुस आसुकनो परे गारि साराबसानि परे आं फायमा परे गारि आगुगुल फाय दङ जों गारिनो आटकेमा परे गारि बिसिङाव जे खबर जोंनो जे सामान्य खबर मुताबै न जों गारि बिसिङाव ट्रली बेग 4टा दंमानि ओ बेग मानजाखा गारि बिसिङाव मानजाखै जों गारिनो ट्रली बेग न जों खुलगै नायखा खुलगनो बिसिङाव जागाव टोटल 8 पैकेट कटर पैकेट तै चिकन 2टा पैकेट टोटल 10 पैकेट माल दङ गारि बिसिङाव ट्रली बिसिङाव दाजाक कायसा 4टा पैकेटआव दङ 10 केजि 40 केजि तै 4टा पैकेटआव दङ 9 केजि 36 केजि तै चिकन 2 पैकेट दङ 2 केजि 4 केजि टोटल लंखा 80 केजि जों माखा अ चालकनाय मालखुं चालकनाय बैतायाव गारियाव काजाक जों खरंनि जों जेहेतु बरक NDPS नि सेक्शनाव बरक अफेन जेहेतु खायखा जों बरनो थुननिनो जों एरेस्ट खायखा ताबक जों अबनो तैनो जों स्पेसिफिक केस नाजांनाय बरंनि एगेन्स्ट कायसा तो बुदुराय देवर्मा कायसा तो किशोर देवर्मा खरंनि नौराबारिनि सिदाय पुलिस स्टेशननि आन्डाराव वेस्ट बाजार मूल्य अनुमान 16 लाख रकमानो